गैला फेबाय सिखारनोबो हालां आंबोलाय सिखारनोबो हाला मोदोमखौबो बेलथायनोबो हालां आंबोलाय रामोनदा माथो रावबो नायफैयासैब्रा जोंखौलाय ओइ बेबि दल आं सिखारनो हालालै आंखौ लांफै हाट नोंहासो हिनजाव फैसिगोनब्रा लांफैनो आंखौलाय सोर लांफैबावगोनलाय दाना आंहाथ' रावबो गैया माथो बेखायनो हिनजावफोरखौ थाब हाबा लानांगौ होनबासो जोथोन लाजानो मोनबाय थायो बिदिसो होनबालाय आंबो लासिगोनलै दाबावैनो थाब ला लानांसिगोन जानाय नङा मोनबानो लाबाय आं खुनु खोथा गैया लाखा बैसो थानायावनो बैसोआ थांबा जारला जागोन औरा मेलेख थिग खोथाखौनो बुंबाय नों नङाबा बैसो राग'नाय बुरेरेखौसो लानांलाबायगोन बैसोआ थांबा औ नङाबा माथो नंगौलै मेलेख नंगौ औब्रा नङाबाथाय सिख्ला गोरलैखौनो मोननाय नङा थाब हाबा जायाबा बैसो राग'नानै हाबा जाबा हिनजावखौबो बैसो राग'नायखौसो मोनोलै औब्रा लानांसिगोन आंहाबो जानाय नङा लानांसिगोन दाबावैनो सिख्लाफोर फथायलाबायनानै लानांसिगोन औ लाखादो माबार औ आंबो सिख्ला गोरलैखौसो लागोन सथर' 18 बोसोरनि सिख्लाफोरखौसो लागोन आं बुरि सिख्लाफोरखौ नाङालै आंनो 21-22निखौबो नाङा आं बारा गिदिर सिख्ला लानो बायो बिसोरो रांखिनिसो जाथारगोन खोमा मोजांलै फाग्ला उनाव आंनि बायदि जाजायाबानो जाबाय बिसिखौनो फिसाजो बायदि मोनलायलांनाय मानोब्रा मेलेख थार फाग्ला खेंखेबाय थायोलै उफुद्रुगनो उन्दैफोरबायदि फिसाजो बायदिसो मोनलायलाङो आं एखमबा माबायदि खेंखेबाय थायोलै मेलेख आंहा मिन्थिबावासो थार फाग्ला उन्दै गोरलैफोरबायदि एसेयावनो मेलेख माबा बिदि होनलाबाय थायो एसेयावनो ओंखामबो ओंख्रिबो मोजाङै संनो रोङा साहाखौनो सिन्थाय मोजां फुदुंनो रोङाब्रा आंना हिनजावा थैबाय आं बाजैया बिदिसो आरो औब्रा माबायदिथो नंदों नोंलाय गोरलै बायदिसो आयु बिदिसो आरो औ बेखायनो बारा गोरलैद्रायखौबो लानो नाङालै रामोनदा बाय नंगौ औब्रा औ आंलाय मानो नंखायखौ खोन्थानो आं प्रेक्टिकेल जाजानायखायसो बुंदों दा थिग दं बिदिबालाय आंबो एसे मिडियामनिखौ नायनानै लानोसां औ लादो औ जागोन आच्छा रामोनदा आं सिखारनो हालालै आंखौ लांफैदियानो बाजैयाबो बेयावनो उन्दुनानै थानोसै खोमा आं सिखारनोबो हाखाला दे उन्दुदो आंबो बेयावनो उन्दुनानै थानोसैलै आंबो सिखारनो हाखाला दे उन्दुदो होमबालाय बेयावनो आं उन्दुबाय औ दे आंबो आयौ माबायदि जावलिया बिजामादै बेलाय आयौ मानसियालाय हांखौनो मोनासै नामा थैनोसो नागिरखोमाखो बेलाय जौआ लोंसोनानै थैबा थैगारथारथोहाय बालनि बेबायदि बिजामादै नाङाहाय आंनो गरद मारदोंसो मानसिया हासुआ लोंनानै लाजिथाराबोहाय गन्थंआनो दैमारा आदास्रि मोनबा लेवसो बुंबावगोन बे बोरैबाबा नांलायबावगोनसो बिखुनजोजोंनो गरदनायाखि बिदिखि गरदो मानसिनि फिसाया आंनि फिसाजोआ बेबायदि सेंग्राजोंसो खारफालांनानै हाबा जाहैदों र' बेखौ
थाङालै मानो थांना मेलेख' हैद आं थाङालै थै बाल मानो थांना मेलेख' हैद आं थाङा गावखौनो फैनो थिन बेयाव दे होनबा ओमफ्राय मोखां सुइदो थां दसे फ्रेस थादो हैद दानो सुवालै आं दसे उन्दुबावनो र' दे ओमफ्राय रामोनदाया नायलाय माबायदि उन्दुनानै दं बेसारा अन्थाव बाथावनो बेखौ थिखोनानै लांदो थां नों रुमाव मा रामोनदाखौ थिखोनो आं रामोनदानि बान्दार नामा हा रामोनदाखौ थिखालै आं एसेबां अननो ओंखारदोंबा नोंनो बिसिनायाव लानानै फुथुयबानो जाबायना थै मेलेख' मानो बिदि बुङो नों होनबा मानोथो आंखौ थिखोनानै लांनानै फुथुयनो थिननांगौ दे होनबा बुंला आं बेबो बेयावनो उन्दुथों दे होनबा मालै बिखुनजो मा लेंहरामोन आयु मासे फाग्ला गोनां बिजामादै बेलाय मा डाइरेक्ट रागा रागा रायलायोलै खलथायानो गरमसो नामा दाथ बारा बखिनाङालै बखियाखै बुंदोंसो मा जादों ओमफ्राय मा लेंहरामोनलाय आंखौ दे जिरायगोर नों दे बुंदो आच्छा मा मावो नोंलाय जावैसो नै फैनायनि सिगां जा बाथ्राखौ आं साननानै थाखादोंमोन बे बाथ्राखौ नै सोंमारबावबायसो ओइ जावैसो मा जाखो मा मावो नोंलाय इन्टारभिउ होनोसो फैदों आरोना आं नोंसोरजों बिदि सोंजानो इन्टारभिउ नङालै बियो इन्टारभिउ नङाबा माथो बेलाय बिदि सोंनायानोथ' इन्टारभिउ ना इन्टारभिउ होना बेखौ थै इन्टारभिउ नङाबा माथो बेलाय आच्छा जेखियानो जाया मानो नों मा मावो जावैसो दुगा नै जालायबाय सोंलाया बेथ' आंखौ बखिथारगोनलै जेबो मावा होनना बुंब्ला माबा मोनसे गोसोखांनानै खोन्थालाबायनांसिगोन आं ओइ मा जाखो जावैसो दुगा जेबो मावखायाना बुंनायावल'सो फेक फेकथार माथो नोंलाय मावोथ' आं मावो बुंदो मा मावो नोंलाय दाथ इउटुबाव मावोलै आं इउटुबाव ए जावैसो औ ब्रा मिथिगौ नों इउटुबखौ औ मिथिगौ जावैसो ए दे मोजां बिदिबालाय आच्छा मामि बेबि डल इउटुबाव खामानि मावोनो नों मारगौसे मावनायालाय मावो मामि इउटुबाव भिडिअ बानायो बियो मेलेख'आ आच्छा मा भिडिअ बानायो फालाय कार्टुन बानायलै आं कार्टुन आच्छा मा कार्टुन फालाय जावैसो बड' मिक्स कार्टुनलै बिखुनजो बड' मिक्स कार्टुन नायाखैबा नाय दे मासावलाय बेसेबांथो खामायो फालाय जावैसो है बुंनांलाया लाखजोंसो हिसाब खामायो आं लाखजोंसो हिसाब नंगौना नङाथाय थगायबायसो खोमा थगायाखैलै आं नंगौखौसो बुंदों आच्छा खय लाख मोनो मासावलाय है बुंनांलाया होनखाबाय 5 लाख खामायो आं मासावनो 5 लाख हाब नंथारालै बेनदेन बिसास खालामथारा आं नोंनि बुंनायखौ ए नङा सानदोंबा हाब थगायदोंसो नों फोथायालै आं था होनबालाय खथ' बुरजा खामायो आं मासाव आंसो मिथिगौ नै है थालाय था बिसास खाथियाबा है नंखायाबा माखौ खाथियाबायनो है नोंगौथ' बिखुनजो है नङा है खोन्थाथारनोसैलां बेनदेन दे खोन्थालाय मा खोन्थानो मिथिगौ नों आं माबायदि फैसा खामायो दे खोन्थालाय आमेरिकानि डलारसो खामायो आं डलार मिथिगौ नों डलारा माबायदि मिन्थियाहाय आङो ए डलारखौनो दासिमबो नुफेरबावाखैसो खोमा बिखुनजोआ मेलेख' अबार बुंबाय नों दाथ नों सिरथा मा अबार बुंखो आंलाय नोंगौखौसो बुंदों आं दे बाल मिथिबाय बिखुनजो आं माबायदि खामायो नंगौबाबो नङाबाबो मानिथ'बाय दे आं उनावसो मिन्थिगोन दाथ' आं जेबो बुंनो हाथ'ला थै मोजां खोन्थाबा उनावसो मिथिबावगोन दे उनाव मिथिथोंसै होमबालाय जावैसो दुगा नोंथ' जेब्लायबो दुगाखा माबा खामानि गैयाबाबो दं
नामा नोंलाय आइ बिखुनजो सना हायाखै दे आच्छा बुं मा खामानि मावनो रोंगौ नोंलाय आङो है गासिखौबो रोंजोबगौ आं दे खोन्थालाय मा रोंगौ खोनासंनि आं खोनानांगौबा फिट जागोनसो नों बिखुनजो सना जाया माथो नोंना नोंखुनजोआ फिट जालाबायग्रा नङा नों बायदि नोंसो फैगोदानबा बिहावखौ नुना फिट जालाबायदों बेलाय शक जानानै फिट जानायसो दा मिस्टेक फिटसो होनो बेखौ माने गलतिसे मिस्टेकआव फिट जानायसो मिथिगौ बिखुनजो दे मिस्टेकजों फिट जाबाय नोङो एबार खोन्थादोल' नों मा खामानि मावनो रोङो है आं माइ गायनो रोङोब्रा हालेवनोबो रोङो आलि दाननोबो रोंलायबावगौसो आं आलि खोनो आरो खोथिया फुनोबो रोंलायबावगौसो हाखायो आं बेफोर खामानिखौबाथाय आंनिसै मोजां बिदिबालाय जोंहा हालेवनो खामला मोना जाबाय थादों